हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सलामबरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा एबाराव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरोबाव 30,000निबो बांसिन साख्रि फैगासिनो दङ दै दा बिनि बागै आं बे भिडिअजों पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गुरै खावलायहरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे बेबादिनो आपडेट मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जोंहा चिफ मिनिस्टार आसाम बेनि जोंहा अफिशियेल टुइटार हेन्डेल दङ दा बे अफिशियेल टुइटार हेन्डेलनि गेजेरजों बिथांमोना दा बावैसो टुइट खालामना खोन्थाहरदों दै आं बेखौ नोंथांमोननिसिम फरायना खोन्थाहरनो सानदों दा बिथांमोना मा टुइट खालामना खोन्थाहरदों नोंथांमोननो आं दायो खोन्थाहरनि नोंथांमोना नायनो हागोन नै बेहाय मा लिरदों आं बेखौ एसे डिटेल्सै फरायना होनो दे नोंथांमोना नायनो हागोन नै बेफोरखौ नोंथांमोना फरायबानो जाबाय बिनिफ्राय नैबे बुंदों आरो नैबे गाहायनि लाइनाव मा होनदों नै over 32,000 post माने 32,000निबो साख्रिनि एडभार्टाइज होगोननो सेप्टेम्बर 10 थारिखनि गेजेराव जायखिजाया 32,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय एडभार्टाइजखौ होगोन होननानै बेहाय बुंदों दै माने साख्रिनि नटिफिकेशना फैगोन आरो दा बेहाय बबे डिपार्टमेन्टनिफ्राय थागोन आरो बेसेबां फरायनाय जानांगोन बेफोरनि डिटेल्सखौ आं एसे नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे फरायनाया बेसेबां जानांगोन बेखौथ' बेहाय होआखै नाथायबा बेसेबां बबे डिपार्टमेन्टनि थाखाय दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दै जेरै नोंथांमोना नायनो हागोन नै जोंहा हम डिपार्टमेन्टनि थाखायबो भेकेन्सि दङ हम डिपार्टमेन्टनि थाखाय जोंहा बेसेबां भेकेन्सि दङनो 4,097 था जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ दै हम डिपार्टमेन्टनि थाखाय बिनिफ्राय जोंहा बे टेन्टेटिभ दै बे साख्रिनि भेकेन्सिया बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ नाथायबा खमथ' जाखानाय नङा बेहाय टेन्टेटिभ माने बियो बारायनोबो हागौ खमबो जानो हागौ दै साख्रिनि भेकेन्सिया बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार बिनि थाखायबो जोंहा भेकेन्सि थागोननो बेसेबां 5,105 था जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि थागोननो बेबो जोंहा टेन्टेटिभ बाराबो जानो हागौ साख्रिनि भेकेन्सिया एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा 10,299 था माने 10,299 था जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि दङ दै दा जोंहा माने एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय गोबांथार साख्रिनि भेकेन्सि दङ बिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन पान्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट जायखौ जोङो सर्ट फर्मआव PNRD होननानै बुंनाय जायो दा बिनि थाखाय जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया 1,176 था थागोननो ग्रेड 3 नि थाखायबो जोंहा भेकेन्सि थागोननो बेसेबां 7,073 जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि थागोननो बेनिफ्राय जोंहा ग्रेड 4 नि थाखायबो साख्रिनि भेकेन्सि दङ दै 4,939 था जोंहा साख्रिनि भेकेन्सि दङ ग्रेड 4 नि थाखाय टटेल जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां जागोननो 32,689 था जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सि थागोन दै आरो बियो बाराबो जानो हागौ टेन्टेटिभसो बियो बे गासिबो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ नोंथांमोना जायखिजाया सेप्टेम्बर 10 थारिखनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागोन माने सेप्टेम्बर 10 थारिखनि सिगां नोंथांमोना मोननो हागोन आरो बेखौ नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय दे जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बादिब्लाथ' जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ बिथाङा 22,000नि खोथाखौ बुंबाय थादों नालाय बे 22,000 साख्रिनि भेकेन्सिया जुलाइनि लास्ट उइकआव फैगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन दा बेनिखायनो 22,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय एडभार्टाइजमेन्टआ सिगाङाव फैग्रोनो हागौ बिनिफ्राय आगस्ट सेप्तेम्बर मासाव आरोबाव जोंहा बेलेग साख्रिनि थाखाय जोंहा जेनेबा बेफोर बबेबा मोनसे डिपार्टमेन्टनि थाखाय जोंहा एडभार्टाइजमेन्ट ओंखारनो हागौ आरो जायखिजाया बे आगस्ट सेप्तेम्बर मासाव बेखौ नोंथांमोना एसे मिथिनानै लाबानो जाबाय दा बेहाय आं फरायनायखौ नोंथांमोननिसिम एसे खोन्थाहरखानो सानदों दे ग्रेड 4 नि थाखाय फरायनाया बेसेबां नांगौ बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखायोनोसै ग्रेड 3 निखौ सोर एप्लाइ खालामनो हायो बेखौबो नोंथांमोना गासैबो मिथिखायो दानिया फैदो जोंहा PNRD बे PNRD साख्रिखौ सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन जायफोर हायार सेकेन्डारि पास जानाय ग्रेजुवेसन पास जानाय आरो मेट्रिक पास जानाय बिथांमोननि थाखायबो जोंहा बेहाय भेकेन्सि थानो हागौ दै बे पान्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टआव एडुकेसन डिपार्टमेन्टनि थाखायबो जोंहा मा भेकेन्सि थागोन आं बेखौबा बुंनो हाया दे नाथायबा जोंहा एडुकेसन डिपार्टमेन्टआव गोबाङैनो साख्रिनि भेकेन्सि दङ नोंथांमोना नायनो हागोन नै 10,299 था दङ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयाराव जोंहा बेहायबो ग्रेजुवेसन पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानायनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन बायदि मोनदों आङो नाथायबा बेहाय माखासे स्पेसियेलिस्ट जानांगोन बेफोरबायदि माखासे साबजेक्ट थानाय जानांगोन आं बेखौ हमनो हानाय बायदि मोनदों बे माने एसे बेफोरबायदि नांगोन बायदि मोनदों आरो जायखिजाया नोंथांमोना एसे नेबानो जाबाय नाथायबा बे फरायनाया नोंथांमोननि थाखाय एसेबां माने गिदिर नाङा आरो ग्रेजुवेसन पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय मेट्रिक पास जानाय नोंथांमोननि थाखाय साख्रि फैगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा एप्लाइ खालामनो हाजोबगोन हम डिपार्टमेन्टनि थाखाय जोंहा बेसेबां दंनो 4,097 था साख्रिनि भेकेन्सि दं नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन बे हम डिपार्टमेन्टनिखौ जायफोर मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि पास जानाय ग्रेजुवेसन पास जानाय बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दा जोंहा साख्रिनि खौरां जोबोद मोजां
आपडेट ओंखारना फैबाय जोंहा दिनै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो गुरै खावलायहरो नोंथांमोना गोसो होनानै एसे मोजाङैनो फरायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो बेफोर जायखिजाया बबेबा मोनसे साख्रिनि थाखाय नोंथांमोना साख्रिखौ मोननो हायो एबा नोंथांमोना सेलेक्सनखौ जानो हायो दे सेलारिनि बेफोरनि बागै आं एसे उनाव भिडिअ बानायगोन जेब्ला फुल एडभार्टाइज ओंखारना फैना अब्लासो जोङो माने सेलारिया बेसेबां जागोन आरो फरायनाया बबे मोनसे साख्रिनि थाखाय बेसेबां जानांगोन आरो बेजों लोगोसे सेलेक्सन प्रसेसा माबायदि जागोन बेफोरखौ जोङो माने कनफार्म खालामनो हायो दे फुल एडभार्टाइजमेन्ट फैबासो दा बेनिखायनो नोंथांमोना साननैसोल' नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय जोंहा 22,000 साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट फैगासिनो दङ बिनिफ्राय माखासे जोंहा बे माखासे साख्रिनि थाखाय जोंहा गासिबो साख्रिनि भेकेन्सिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय 32,689 दा बिनि माखासे साख्रिनि भेकेन्सिया आगष्ट सेप्तेम्बर मासाव नोंथांमोना फैबाय थानायखौ नुनो मोनगोन दे डिपार्टमेन्ट वाइज साख्रिनि भेकेन्सिया ओंखारबोगोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना गोसो होनानै फरायबानो जाबाय दिनैसो बिथाङा इनफरमेसनखौ हरनाय जादों दे जोंहा बे चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय डाइरेक्ट बे नटिफिकेसना ओंखारना फैदों दा बेनिखायनो आं गुरै खावलायहरखानाय जाबाय जायफोर नोंथांमोना आसाम गभर्नमेन्टनि बे साख्रि नोंथांमोना लानो सानदोंबा गोसो होनानै एसे फरायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय जाहाथे गासिबो बिथांमोना मिथिनो हायो गोजोन्थों